La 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 lu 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 la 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 दाउ खानजं आबै खानजं खिनो ओंखारो गुदुं गैया हासुनो ओंखारो नोङो गैया जानाय नंलाहाय बेजों दावसै देलाय दसे उन्दुथोंसै बिनि उनाव थिनहरबानो जाबाय मा राजा उन्दुथ'दो दे नों जौ फेबाय दिनै 15 आगस्ट आं दिनै फिरफिला उरायहैनांगौ दासो 15 आगस्ट नोबेना ओइ बाथामिस 15 आगस्ट गैला बहा थांखो आंखौ जौ फेदों साननानै नोंसोरो 15 आगस्टखौबो गोमा होबाय 15 आगस्टआनो गोमायो नामा जौ फेबाबो आंखौ एसेबां फेग्ले सानाब्रा नोंखौ फेग्ले सानाखैलै महाराजा होमबालाय मानोथो 15 आगस्टआ गैला होनना बुंनांगौ गैलाथ' आरो दिनै 15 आगस्ट नङाना दिनै 16 आगस्टसो ओइ नांनो नामा WW गेलेनो नामा है बिनि खोथा खोनासंलां दासो देलाय आं थांनोसै दे अके ओइ बामब्रा ओरै फैलाय मा जाखो महाराजाखौ बिदिनो फुथुना दोननोसै आरो जुमाय फेनाय मानसिखौलाय बोरैथो थिनहरनांगौ जाखो थाथ'थोंसै ओमफ्राय जोंहानि दाउखौसो जादों खोमाहाय बियो मा जोंहानि दाउ बेलाय दाउ सावदोंमोन हाफांजों बेजों दाउनाव जुदि दाउ गन्द्रायाव दाउ बिमाखौ नुवा जुमाय थुमाय फेनाय मिन्थिया आं दाउ बायदि बिगुर खुनानै बेखौबो सावफिनगोन बाला महाराजा दे उन्दुदो बामब्रा नों हाबा जाबायना जायाखैब्रा है मा सोंलाबायखोब्रा माथो बोराय नुबायलै बैसो जाबाय नालाय बोराय नुबायब्रा मैयासो फेन गानालासिनो लान्थं बोरसि बोननाया मारै बोरायखोब्रा नोंलाय मानो बोराया जानांगौ जाखोब्रा महाराजा नोंबोथ' बोरायबायना है आंखौ बिदि बुंनानै बोराय सानोबा जायाथ' नों माथो खालामनोलै महाराजा जोंफोरबायदि मिडिल क्लास मानसिया हाबा जाबानो बोरायखायो होननायसो जासिगोन गथ' सासे खांबाय होनबानो फ्रिडमानो गैला जाखायो हौवायानो जा बा हिनजावानो जा बा बिमायानो जा बा बिफायानो जा संसारनि फानजारियाव जोबनानै दोनथेनायसो जायो बेनिखायनोथ' आं सिख्ला गोसोथोयोब्रा दाउसो देलाया खोनागोनलै आं हिनजाव गोसोथोयो एसे फैसाल' गाना होनांगौ सिख्लाफ्रा फथायखायोब्रा आं माबायदि सिख्लाफ्रा बोराय हौवाजों लाइन मारिथाव बेखौ आं नायनायाव सिनायखायो खायसे सिख्लाफ्रा हाय होनहरबानो ब्लक खालामहरोलै बोराय मानसि नुबानो खिन्थु गासैबो मानसिया बिदि थाया नेनासो थाखायो सोरबा बोराय हौवाया मेसेज हरगौबा होननानै बेनिखायनो आं नोंनो आयदा फोरोंगोन ओइ द' महाराजा आंनो आयदा नाङालै आं गैयालै बेवहाय दाय साला बेसेबां न'खर संसाराव थाबाय थानाय एसे एसे बाहेरावबो ओंखार थङालि हिनजावफोरजोंबो लाइन मारि बास मा खोथा बुङोलै नों ओइ बमब्रा ओरै खाथियाव फैलाय हिनजाव लाइन मारिनो नामाब्रा ओइ मा होनोब्रा आं मारियालै रा आं गाबोन समफोर नोंखौ लानानै थांगोन आं मारियालै महाराजा नों साजोंल'सो बुंदों दा नों सिंजों बुङाखैना गाबोन लानानै थांगोन आं टेनसन दाला आं दा दसे उन्दुनोसै बाहाब्रे दसेनो उन्दुबायबोलै मा जात बुंलाबायोब्रा सोर हिनजावजों लाइन मारिनो लांनो नागिरखोब्रा बेलाय आंखौलाय गिलु बालु खोथा बुङोलै दावसै देलाया मिथिबा मा जानांगौ जाखो ओरैनोबा खेबसे सुजाफ्रामबाय आं बे बारावबो बिदिनो खालामगोन नामाब्रा बेलाय आंखौलाय जानाय नङालै बे महाराजाजोंबो बानलु बेदां हारसिंनो बिराद बुरजा ओंख्रि संबाय नों दिनै नुनायावबो जा गोथाव मोदोमखाबाय अब्लालाय माथो नायबावखो जादो आरो नोंलाय जोंलारि आं संनायखौ जानानै नायदो थेंकिउ बानलु बेदां नोंनाबा दा खालि थेंकिउ बानाय मोना नामा नों बे थेंकिउ सोदोबखौनो खोनासंनो बाग्रा जाबाय बेनि थाखायनो माथो खालामनो सोरबा मोजां खामानि मावनानै होयोब्ला बेखौ साबायखर बावनाय बा थेंकिउ जासिनायानो हुदा जालांबाय आंनि आरो बेयो साफ्रोम मानसिफोरनि हुदा जाखानांगौ जाबाय दे जादो अके सिखिरि नोंबो जादो औ जानोसै मा सानबाय थाखो जोंलारि नै जोंलारि जेबो सानाखै जानोसै आं बानलु बेदां नोंदि जोंलारिखौ एसेबां केयार खालामो अनो बेखौ नुनानैनो आंनि गोसोआ गोजोनग्लाय मोनो बानलु बेदां बेबायदिनो अराय हेपियाव था बेखौनो आं लुबैयो दे होमबा ओंखामा जादो गासैबो बानलु बेदां नोंबो ओंखाम जानानै दिनै बेवहायनो उन्दु मानि थाखाय ओरैनो रुमानो आंना खाथियावनोखा बेवलाय मानो थानो दिनै सानसेखौलाय माथो जानो गाबोन जोंलारियाबो थांखासिगोन हस्टेलाव बेनिखायनो साथामबो दिनै दसे मोजां गाज्रि रायलायबावनोसै गाबोननिफ्रायबा बे सुजुगखौ मोनगोन ना मा बुङो जोंलारि नोंसोर जेखौ मोजां सानो होमबालाय माथोबाव बानलु दिनै हर थादो आंनि रुमाव अके जोंलारि मुलिया मोजाङै जाजोब्बायना औ जागासिनो सामफ्रामबो मुलिखौ लाबाय थाबानो जाबाय दे जानो दाबाव जागोन दे सिखिरि आरो नोंबो आंखौ नों जेबो सिन्था खालामनाङा जोंलारि आं मोजाङैनो दं सिखिरि बानलु बेदाङालाय
ओंखाम संग्रा न'आव थोरसि लथा सुगासिनो खोमा। आं बेखौ सुनाङा होननानै बुंबाबो मानियाखै। सिखिरि बानलु बेदाङा माबेबा खामानिखौ गावनि गोसो बायदिसो मावनानै मोजां मोनो। खिन्थु गोसोआ दासिमबो जोबोद मोजां। बिराद खस्थ' मोनबाय बेबो नोंजों लोगोसे। बेनिखायनो आं सानो बानलु बेदांखौबो नों मोजाङै जोथोन लागोन। नोंथ' मिथिखायो बानलु बेदाङा गावनि खाथियाव रावखौबो सुखुवा। अब्ला आं बेनि खाथियाव बोरै थांगोन, बिनि खबर बोरै लागोन? बेखौ जेसेबांनो रागाजों एसेबांनो गुरैयै बुंबाय थानांगौ। रागालाय बिराद जोंगोन, नाथाय नों बिनि रागाखौ हेन्डेल खालामनो रोंनांगोन। अब्लानो बानलु बेदाङा नोंखौ जेबो होननायबो नङा। नंगौ नामा जोंलारि? औ सिखिरि, बे रागाजों नोंखौ बायदिसिना बाथ्राबो बुंनो हागौ, नाथाय नों गुरैयै बिनि रागाखौ हेन्डेल खालामोबा बे गावनो मोजां जागोन। अके दे बिदिब्ला नों उन्दुदो। नोंलाय बहा उन्दुगोन? आंनि उन्दुनायखौ जेबो साननाङा दे, मोजाङै उन्दुदो। गुड नाइट। माबाफोर नांगौबा कल खालामबानो जाबाय, सिखारना फैनाङा। जागोन दे। बेसेरा सिखिरि बानलु बेदांनि थाखायनो गोबां खस्थ' मोनबाय। बेनिखायनो आं सानो बिसोर सानैयानो मोनथारथों। जेसेबां खस्थ' जाया मानो, जेसेबां गोब्राब जाया मानो, बानलु बेदां आरो सिखिरिखौ जेब्लाबो खाथियाव लाबोनो नाजागोन आं। जोंलारि औ बानलु, मुलिखौ जाबायना? औ जाबाय। आच्छा उन्दुदो दे। बानलु, सिखिरिया मुलि जादोंना जायाखै बेखौबो मोजाङै सोंनानै मुलि जाहोलाय। बे आंखौल' जोथोन लागासिनो, आंनि जानाय लोंनायखौल' नायफा खालामगासिनो। हायोबा नों एसे थाल लालाय। अके हर जाबाय, उन्दुदो। गुड नाइट बानलु। गुड नाइट। बानलु बेदां, आंनि गेस्ट रुमा एसेबां मोजां नङा, अब्लाबो उन्दुदो। नोंलाय बहा उन्दुगोन? आंनि उन्दुनायखौलाय मानो इसेबां सिन्था जादों? मोजाङै उन्दुदो दे। आच्छा सिखिरि, नों जोंलारिखौल' मोजाङै केयार खालामनानै गावनि फारसे थाल लादोंना लायाखै? मुलिफोरखौ मोजाङै जादोंना जायाखै? जादों, आंखौ जेबो साननाङा। एसेबां थाबनो थैया माथो आं। मानि थैनाय थांनायनि खोथा बेलाय? मुलिफोरा मोजाङै जा। जोंनि जिउआ बेसेबांबा बेसेन गोनां, बेखौ ओरैनो लापरवाहि दा खालाम। उन्दुदो। अके बानलु, गुड नाइट। बहा उन्दुगोन बेलाय? जोंलारिजोंलाय उन्दुगोना उन्दुआ? दाउस्रि देलायखौ गाबोन खेबसे कल खालामनांसिगोन। एन्टनिय'नि माबाफोर आपडेट हरो नामा? मा जानानै दं? डाइरेक्ट एन्टनिय'नि सिगाङाव सोंनो हाया आं, बेबा मा सानगोन गावनि बिमाखौ लानानै। बेनिखायनो आं डाइरेक्ट बेनाव सोंला, दाउस्रि देलायनावसो सोंनोसै। बे गोबां खामानियावनो आंखौ हेफाजाब होबाय, बे बारावबो बेनो होथोंसै। नोंलाय मानो आंखौ थगायदों? नै नोंखौलाय मा थगायलायखो? नोंखौ सोर गावदों मानो आंनो खोन्थायाखै? आयौ बाला, नुबायना बिफा नुबाय? बे थाम्फै देलायनि जाथिया सोरनाव सोंलुंगासिनो आंखौ गावदों होननानै। थाम्फै देलाय, बेफोर बिदि सोंजानाय बाथ्रा नामा? आं मिथिनो लुगैदों। नों मिथिनानैलाय मा खालामनो? सोर आंखौ गावदों? अब्लाबो मिथिना थानाया मोजां। आयौ बाला सोब्बा गासिनो हायाव जालदाम गोलैगोन मानसियानो। एसेबां अभद्रना? लेखा फरायथां माबा थां। आयौ बाला। नों माबाफोर बुंदोंमोन नामा बेनि सिगाङाव? जेबो बुङाखै। मिथिनो लुगैखागोन नोंखौ सोर गावदों। आंबोथ' मिथिनो लुगैदों, आरो आं बेखौबो मिथिगौ गावग्राया सोर, नों मिथिखागौ होननानै। खोन्थालाय सोर गावदों नोंखौ? आं गावनायखौनो नुवाखै। आङो आन्दाजासो लगायनो हागोन, सन्देहसो खालामनो हागोन आं। बेखौनो खालामलाय सन्देह, सोर गावदों नोंखौ? आं बावबायहाय, आंखौ गावग्रानि मोखांखौनो बावबाय आङो। मोखां खाथबनानैसो गावदोंबा आंखौ। अब्लाबो खोन्थानो नाजा, गाबोन पुलिस फैगोन नोंनाव बायदिसिना सोंनो। आयौ बाला। आरो मोनसे खोथा, क्लिअ'पेट्राया जेलाव दं। मानि थाखाय? मिन्थिया मा जादोंथाय, जेलाव दोनहरदोंनो फिसालाया। आं जेबोखौनो मिथिखाया बाला। आंबो मोजाङै मिथिया। दुगैहैनि आं। अमा राजायाबो सिखार खासिगोन खोमा। अमा राजानि थाखाय साहा फुदुंहैथां। एसे मस्ला मस्लि हो, खर'फोरा मोजां मोननायनि। आयौ बाला। क्लिअ'पेट्राखौ एन्टनिय'आ जेलाव हरबाय? मोजां जाथारबाय। गाबोन थांनानै एसे थुल दामखौहैनि बाला। बे क्लिअ'पेट्रायानो आंखौ मानजिथारदों बे नङाबा आंखौ रावबो दांग्रायानो जाया। बेनो जाथारगोन दामासथिनि। बेनो जाखागोन। मा बुङोहाय? लोगोफोर, आरो मोनसे खोथा, नोंथांमोना गोबाङानो रमान्टिक भिडिअ नायना मोजां मोनो आरो गोबाङानो मोजां मोना। जोंनि बे लाब्रानि माखासे पार्मानेन्ट अडियेन्सफोरा लाब्रा काहानिखौनो अमा राजामोनखौ नायनो लुबैयो। आरो अमा राजामोना बोरायबाय, बिसोर रमान्टिकआवबो समाया।
आरो सानफ्रामबो मिनिहोबाय थानायाबो खम धेमालि बाथ्रा नङा। बेनिखायनो गोदान खनसेबाव नोंथांमोननि सेराव बड' AI क्रिएशनाव भिडिअ लाबोदों, जेराव जोंहा एपिसड 6 ना 7 थांबाय। बिराद मोजां मोनगोन नोंसोरो काहानिखौ नायलांबाय थायोब्ला। दा गोदानाव बांद्राय इन्टारेस्ट मोनाबो जानो हागौ, नाथाय गोबाङानो नायगासिनोबो। बेनिखायनो दानो दिनैनो स्क्रिनाव होखानायखौ नायनानै आरो लिंकखौ गाहायाव होगोन, भिडिअनि गाहायाव गासैनो हाबनानै नायहैबानो कमेन्ट खालामहैबानो जाबाय आं लाब्रानिफ्राय फैदों होननानै दे। हायोबा आंनि नामखौबो लानो दाबा। अके लालाला लु। ओमफ्राय र' दाउ गन्द्रायाव नायहैनो बाला। आंनि दाउआ गन्द्रायाव दंना गैया ना अमा राजायासो सावनानै जाबाय गारा बाला। आंनि गन्द्रायाव दाउ गैयाबा अमा राजायाव गारनायाव गैखाया रख'रा, गारनायाव गैया। माथो बेवहायसो उन्दुनानै दं बेलाय? आंलाय सानदोंमोन बियो जोंलारिजोंसो उन्दुगोन। बिदि होनना मिथिब्ला आं गेस रुमाव थायामोन ना। मानो गावनि फारसे एसेबां केयारलेस बेलाय? गुबुनखौल' साननाय। मोननैबो रुमखौ जोंनो हेगारना होनानै गावहा बेवहायसो थाबाय आरो। बिदिखि जायोना सिखिरि? मा होनबावगोन आं नोंखौबो? बेफोर गासिबो आंनि थाखायनो जाबाय। आंनि थाखायनो गोबां खस्थ' खालामबाय सिखिरिया। आं माबोरै रिपे खालामबावनो? दासिम बेसेबां आंखौ हेफाजाब होदों, बेखौ आं बोरै सुख'बावनो? हा सिखिरि? बानलु, बेवहाय मानो थाफैदों बेलाय? एसेबां कम्फर्टेबल मानो उन्दुखो बेवहायलाय बेलाय? बानलु, उन्दुनायखौ बोरै फोजानो आं दा? बानलु, नों अराय बेबायदिनो आंनि सेराव थानायमोनब्ला आंनि गोसोआ जोबोद गोजोनगौमोन। नाथाय मा खालामनो, नोंनि गोसो गोरबो हाङावथ' जेब्लाबो जोंलारिसो खारबाय थायो। जोंलारिनि जायगाखौथ' आं मालाबाबो लानो हाया। अब्लाबो नों जेब्लानो दुखुआव थागोन अब्लानो आंखौ मोनगोन। नों जेब्ला खैफोदाव गोग्लैगोन अब्लानो आंखौ मोनगोन। नोंनि सुखुआव नङाबाबो नोंनि मोनफ्रोमबो खैफोद दुखु आफोदाव आंखौनो मोनगोन बानलु। मानो होनोब्ला आं नोंखौ मोजां मोनो, नाथाय अख्रा गोसोयै मालाबाबो नोंखौ हास्थायला। मानो होनोब्ला जों रावखौबो अख्रायै लायोब्लाबो गोजोनै थानो मोना। गुड नाइट बानलु। जाम्बि, इसिबां मोजां मोनोना नों आंखौ? गावनि खोथाखौ साना, खालि आंनि खोथाल' सानो। जाम्बि मार बियो। मानो बिदि नों सिखिरि? मानो बिदि? मानो नों आंखौ इसिबां मोजां मोनो? मानो?